बियो बीजेपी बीपीएफ नङा। बिस्वजित दैमारिखौ नेमखान्थि बादियै बीजेपी दैदेनगिरिनि। बियो बीजेपी बीपीएफ नङा। बियो बीजेपीसो बीपीएफनि बादि सालायनो नागिरब्ला बोरै जानो? रायजो सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ खान्थि बायदियै बीजेपी नेतानि फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामदों। गुरुनि मान थासान्दियावल'सो गुरु मानिगोन। रायजोनि खामानि मावनानै होनो थाखाय खावलायदों बिस्वजित दैमारिखौ। बिटिसिनि इएम सनजित थाथिया फेसबुकनि गेजेरजों बुंदों रायजोनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ। सासे अना असमिया सुबुंखौ रैखाथि मण्डल आफादगिरि बिबान होनायाव जागायजेनबाय दावराव दावसि। अशोक माहातुखौ बिस्वजित दैमारिया बीजेपीनि मण्डल बीजेपीनि बिबान होनायनि थाखाय अजद होदों। फेसबुकनि गेजेरजों बिस्वजित दैमारिखौ बीजेपीनि नेमखान्थि बादियै फोरोंगोन 33 नं सेरफांगुरि बियाबनि बिधान सभानि सनजित थाथिया। बियो बीजेपीसो बीपीएफआव थानाय समाव जाबायदि दैदेनबोदोंमोन बेबायदिनो दैदेननो नागिरब्ला बबाव जानो? गोहोआ दिनै दं गाबोन गैया। गुरु थानायसिमहालागैल' मानिना सालायगोन। जेब्लासिम गुरुनि मान थासान्दै सनमान होगोन अब्ला बादायलायनो सानदोंब्ला रायजोनि खामानि मावनायाव बादायलायना देखाय। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।